Hello logofer and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube channel बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे upcoming Bodo movie आरो music video नि सायाव भिडिअ लानानै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। So लोगोफोर दायो जोङो फैनो गोनां Bodo music video नि सायाव सावरायग्रोनोसै। लोगोफोर RV Film Production YouTube चेनेला जोंनि गेजेराव गोदान मोनसे मिउजिक भिडिअ लाबोगासिनो जेराव जोङो फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्टर सिद्धार्थ बर' आरो प्रियंका लाहारी बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टर एन्ड करिय'ग्राफारा जाबाय एसामिस फिल्म इन्डास्ट्रिनि मुंदांखा दीपक दे बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि प्रडिउसारा जाहैबाय रिया ब्रह्म बिथां जायखौ जों बयबो मिथिखायोआनो जानांगौ। आसा खालामो जों बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर जोंनि गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआ जाहैबाय फैनो गोनां बड' मुभिसफोरनि सायाव। लोगोफोर फैनो गोनां मुभिसफोरनि गेजेराव दं जोंहा Twiswm-2 जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन रबिन नार्जारी आरो मिथिंगा नार्जारी बिथांमोनखौ। लोगोफोर नोंथांमोनाथ' Twiswm-1खौ नायखांखाबाय जानांगौ। बेनि स्ट'रि आरो स्क्रिप्टफोरखौ नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आसा खालामो जों बे Twiswm-2आबो बेबायदिनो मोजां जागोन होननानै। लोगोफोर नोंथांमोना बे Twiswm-2 मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाब्लानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर जोंनि गुबुन मोनसे नेक्स्ट फैनो गोनां बड' मुभिफोराव दं जोंहा बर'नि थै जेराव जों फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा एक्टर सोरां नार्जारी आरो फुजा मोसाहारी रिंकि ब्रह्म लोगोसेनो हान्थु लोदोफो लोदोफो मिउजिक भिडिअनि एक्ट्रिस बेबिता बसुमतारी बिथां आरो बे मुभिखौ प्रडिउस खालामदों सपन कुमार ब्रह्म बिथां आरो बे मुभिनि VFX खौ होदों नारदाव ब्रह्म बिथां आरो केमेरायाव दङ निजोम बसुमतारी आरो मन्जिर वारि बिथांमोन आरो एडिटखौ खालामदों सुबर्णा बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे मुभिखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो लोगोफोर। आसा खालामो जों बे मुभिखौ थाबैनो नुनो मोनगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।